आफा अ आं 2 नाम्बारावनो फेल जाबावबाय। ओइ साला सुवाद नों देग्लायबो फेल जाबावबाय। गैया हाबा जानो हांखुर जाबाय बायनानैनो लेखा फरायनायखौ ज्राब गारनो थिनबाय नांगाल खदालखौसो हमनो थिनबाय। हाबाब आगैया संसार जानो हांखुर जाबाय बायनानैनो लेखा फरायनायखौ ज्राब गारनो थिनबाय अट' ड्राइभारखौनो जानो थिनबाय। आगै सैबारि माइनाव 2 नाम्बारावसो फेल जादों आगै नोंहा बिखौ मानो खर' सादों। फन रायज्लाय रायज्लाय लेखा फरायनाया आवबा जाबाय आगै देग्लाय बोसोरावबो 2 नाम्बारावनो फेल जाबाय। नोंजों बेराय बेराय समाय थांबाय आगै सानबाय बायनानैनो सेंग्रा बैसोआवनो खानाय मोनबाय। देगोलाय दाननिफ्राय जेरैबो आखा फाखा होफिनथारगोन आंलाय खालमासि फरिखा। जाखाथारबाय आंलाय देगोलाय दाननिफ्राय जेरैबो आखा फाखा होफिनथारगोन आंलाय खालमासि फरिखा। नाजाथारगोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आन्डाराव साख्रि मावनो बेबायदि बुंब्लाबो बैसो थांसिगोन डेट बारसिगोनसो बुंगारोला। बेबायदि बुंब्लाबो बैसो थांसिगोन डेट बारसिगोनसो बुंगारोला। फन रायज्लाय रायज्लाय लेखा फरायनाया आवबा जाबाय आगै देग्लाय बोसोरावबो 2 नाम्बारावनो फेल जाबाय। नोंजों बेराय बेराय समाय थांबाय आगै सानबाय बायनानैनो सेंग्रा बैसोआवनो खानाय मोनबाय। फन रायज्लाय रायज्लाय
लेखा फरायनाया आवबा जाबाय आगै देग्लाय बोसोरावबो 2 नाम्बारावनो फेल जाबाय 2 नाम्बारावनो फेल जाबाय 2 नाम्बार